गिबियावनो गासै मिडिया नोंथांमोननिसिम गोदान बोसोरजों लोगोसे बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय। दा दिनै बेवहाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुजों लोगोसे वेस्ट गहपुर आन्चलिक कमिटि एबसु मोननैजों बेवहाय मोनसे हाबाफारि खुंदों। बेवहाय दिनै 10 दिननि उनावहाय 10 साननि उनावहाय दिनै क्लजिं सेरिमनि बे हारिमु मावबादाया। दा बेवहाय आंखौ गाहाय आलासि हिसाबै बिथांमोना हांख्रायहरदों। आं खोब गोजोननाय मोनदों आरो बे मावबादाया जोंहा इयुनावबो जालांबाय थानांगोन, बेनिख्रुइ साबसिन हामसिन जानांगोन। मोजांसिन जों इन्सट्राक्टरफोर लाबोनो हानांगोन आरो हाथों। आरो जोंनि हालामाव जेसेबांनाखि हारिमु मोजां मोनग्रा फंबाय बिनानावमोन दङ, जेरै जोंनि दामनाय देनाय लानानै मोसानायसिम बिथांमोना पारफेक्ट जाथों, बेखौ आं हांख्रायबाय। आरो दिनै फैनानै खोब गोजोननाय मोनदों। माने बे क्लजिं सेरेमनिजों लोगोसे बैसागुनि आगु बरायनायखौ माने लाफादों नालाय, दा बेनिखायनो दोंनैसो खननानै रंजाबाय, खोब गोजोननाय मोनदों। हारिमुवाथ' बेखौ जोङो बयबो मिथिगौ जे हारिमुवा हारिनि आयना होननानै जों मिथिगौ। दा हारिमु नङाब्ला जोङो माने गावखौ सिनायथि होनो खोब थान जादों आरो दानि दिनाव। बेनिखायनो प्रिथिबियावनो मोनफ्रोमबो हारिसाफ्रा बयबो गावबा गावनि हारिमुखौ आपग्रेड खालामनो बयबो सेस्था खालामदों, बयबो नाजादों। बेनिखायनो बे मुहुर्तआव जुदि जोङो उन जानानै थालांबा जोंखौ रावबो नागिरनानै मोननाय नङा बे प्रिथिबियाव। बेनिखायनो नुसार जानो थाखाय जोङो जोंनि बे मावबादा हाबाफारिखौ जेब्लायबो लाबाय थानांगोन। बैसागुल' नङा, जेब्लायबो जों लाबाय थानांगोन। दिनै हमनानै ला जोङो बारा गोबाव जायाखै नङा होमबा, झुमुर डेन्स गिनिस बुकआव रेकर्ड जाबाय आरो जा असमिया बिहु बेबो जाबाय। दा जोंनि फैबाय थानाय नैबे दानथाम दानब्रैनि उनावहाय जोंनि बर'नियाबो जानो थांगासिनो दङ। दा जोङो मावबादा नङाब्लाथ' बेफोरखौ जाफुंहोनाया खोब माने गोरा। बेनिखायनो मावबादाखौ जोंनो नांथारगोन। आरो हारिमुवा हारिनि आयना, बे सोदोबखौ जों बयबो बुजिनांगोन। बे मावबादाया जोंनि फरायसाफोरा बेसेबां जिथु 10 साननि बे मावबादा ना, ओरैबायदि इमप्रुभ जानाय नुफैदों आं बेयाव फैनानै। आरो बेवहाय जेनेबा जोंखौ फोरोंनो थाखाय इन्सट्राक्टर हिसाबै उदालगुरिनिफ्राय फैदों फंबाय बिनानावमोन। दा बिथांमोना जिबायदि माने खस्थ' खालामनानै फोरोंबाय, बेवहाय जिथु नुबाय खमसे खम 100निबो बारा जोंनि मोसाखावरिफ्रा खोब पारफेक्टयै मोसादों। आरो दामग्रा फंबायमोना गोसो होनानै, फंबाय बिनानावमोना गोसो होनानै दिनै डाटा हिसाबै 25 जना खोब मोजाङै सोलोंनानै लाखिनो हादों होननानै आं मिथिबाय। दा बे जोंनि थाखाय बिराद प्लास पइन्ट मोनो। देग्लाय 25, खालमासि 50, फिर खालमासि जों 100 नङा होमब्ला, बिदि जों फुवारलांनो हागोन। बे जोंनि साक्सेस आरो मोनसे। सारनिसिम मोनसे सोंथिबाव, दुलाराय बर' हारिमु आफादा गंगोनाखौ बयखौबो बे बैसागु समाव GI मोननाय हिसाबै, GI मोनदों नों GI मोननाय हिसाबै बेखौ बाहायनो थाखाय खावलायदों आरो। दा माखासे जोंनि बर' सुबुंफ्रा बे गंगोनाखौ जोङो सिगां समाव बाहायदों, खिन्थु दानि समाव बाहायनायखौ नुनो मोनलामोन नालाय। दा बेयाव माखासे जोंनि बर' सुबुंफ्रा बेखौ जोंनि नङा होननानै खायसे बुंसोलायदों आरो। बेनि सायाव मा बुंगोन? दा बिनि सायावथ' आं बेखौनो बुंगोन। दा जोंनियाव गोदो जिथु आबै आबौनि खोथा नङा होमबा, बेयाव बुंबाय थादों। नाथाय जोंनियाव मा होनो, बर'फोरनियाव फ्राय बाहागानो लिरनाय हिस्ट्रि गैया, खुगानि दङ। दा बेनि थाखाय जों फोथायनो गोब्राब मोनो। नाथाय बाथ्राया सैथो, नंगौ। जेरै हमनानै ला जों खाम सिफुं सेरजाजों लोगोसे जोंनाव बाथा बेबुंबो दंमोन नङा होमबा। जेरै जेनेबा दा नै गंगोनाखौ जेनेबा जों एसामिस हारिफोरखौ दा बै बिहु मोसायोब्ला बे खर'आव लानानै सिख्लाफोरखौ दामनाय नुयो। जोंनियावबो दा बाहायफिननांगौ होननानै आंबो सानो। 100% सापर्ट दं आङो। जोंनिखौ जों लाबोफिननांगौ। मानो होनबा जों बै समाव लिरनानै दोननो रोङैयाव जोङो आलाय-आथानि खालामजादों गुबुन हारिफोरजों। जोंनि माखासे दामजुफ्रा, बेफोरखौ जों लाबोफिननांगौ। मानो होनबा अरिजिनला जोंनिसो नालाय, अरिजिनाला जोंसो। बेनिखायनो जों लाबोफिननांगौ बेखौ। दा आं नुदों सानैसो जोंनि फंबाय जायफोरा निउ कामार्स आर्टिस्टफोर मोसानाय, खनगिरिफोर स्टुडिअ दामनाय नुदों आङो, ससियेल मिडियायाव नुदों आङो। खोब मोजां मोनदों आङो। लाबोफिनदों माने कालसारखौ नांगौ जोंनो बेखौ। आरो जोङो जेसेबांनाखि जोंनि पुराना दामजुफोरखौ जों बुथुमनानै लाबोफिननो हागोन, एसेबांनो जों माहाजोन जागोन। आरो प्रिथिबियावनो जोंनि बर'नि कालसारा आनकमनखा मोनसे। जोंनि दामजुफ्राबो आनकमनखा, मिथिबाय ना। बे आरो खामफोरखौबो खिजानि सेगौमोन खोमा, बिराद गिदिर। बर'फ्राथ' बोलो गोरा नालाय, खामखौ सेनो हायासै रावबो। नङाबा एसे फिसा जानायबा बेखौबो सेगौमोन खोमा, खामफोरखौ नङा होमबा। थिखोनायबानो खायसे गियो खामखौ। बेनिखायनो बिराद मोनसे आनकमन जादों आरो जोंना, मोजां जादों माने। ओंखायनो जोंनि पुरुना दामजुफोरखौ जोङो
दिनै बुथुमफिनजोबनांगौ प्रिजार्भ खालामनांगौ बेखौ आं बेखौ सानो आरो